हेल' फरायसाफोर, नैबे समाव नोंथांमोननो गोदान क्लास लाबोदों आरो बेयो जाहैबाय थाखो 5नि क्लास 5नि बड' मिडियाम आरो बेयो जोंनि आबहावा बिजाबनि एबा जोंनि आबहावा आयदानि बेनिफ्राय बेयो फरा 4 जिउ खुंनायनि लामा। बे जिउ खुंनायनि लामा दङ नै दा बेनि सायाव लाबोदों। बेनि गासैबो सोंनायखौ बेनि फिननायफोरखौ होजोबगोन। सोंनायनि फिननायफोरखौ बेखौ नोंथांमोना बिजाबखौ बोलानानै लानानै बिनि सोंनायखौ थख' थख' नायदो आरो बेनिफ्राय नट्सआव लायनाय खातायाव लिरख'नानै लाबानो जाबाय। फारि फारि फैथांनि बेनिफ्राय सिगांनिखौ लाखांबाय माखासेखौ आरो उननिखौ लालांबाय थागोन। दानिया फैदो बेयाव नाय जिउ खुंनायनि लामा बे फरा बेखौ नायदो, बोलानानै लादो। बिनि उन सोलोंनायखौबो लादो। नैबादि बे उन सोलोंनायाव जोंहा लिरनांगौआ मा सेनि आरो बेनिफ्राय 5, 6 सिनिखौ लिरनांगौ। बेनिफ्राय माखासेया नैबेयाव बिजाबावबो लिरनानै लाबाबो जागोन, ओंखायनो आं बिजाबाव होदो। सेनिखौ गाहायाव होगोन। दा फिननायखौ नैनिखौ नायग्रोदो। नैनिया क बाहागोजों क बाहागो गोरोबहोनाय, ओरै फारसेजों ओरै फारसे गोरोबहोनायनो। दा बेखौ नायदो। फार्स्टआव नायग्रोनि मिथिंगायारि बिथिङै आसामा मोनसे धोनि रायजो। नै जेरै बोदों बे धोनि रायजो बेजों जागोन। आसामनि हायेन आरो हाजोआ मोननैबो ओनसोलाव मा होनो साहा बागान नुयो। नैबे गाहायथारनिजों जागोन। आं दा बोना होखादों। बेखौ दा नायबानो नुगोन। गोदो गोदायनि मानसिया न' बां गैजायै जिउ खुङोमोन गोजौथारजों। सहर ओनसोलाव थांनानै थानाय मानसिफोरा सरासनस्रायै गोरान आबाद मावो। बेयो नैबे गोरान आबाद मावो होननायजों जागोन। जेरै बोदों बिदि स्क्रिनशट खालामनानै लादो, लिरनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट गाहायाव दङ लांदां जायगा सुफुंनाय। बेखौबो स्क्रिनशट खालामदो, लिरदो। खोन्थाखादों गोजा गोजा लिरनानै नाय। गोरान बोथोराव हाजोआरि ओनसोलाव दैनि आंखाल जायो। बे बेनिफ्राय हायेन ओनसोला सरासनस्रायै फैलाव बाहागो हा बाहागो। बेखौ नायदो। हाजो ओनसोलनि सुबुंफोरा सरासनस्रायै जुम आबाद मावो। आसामाव हाजो हायेन मोननैबो जायगायाव साहा बागान ओनसोल दं। गामि ओनसोलाव थानाय नैबेयाव मानसिफोरा न'खर दारिमिनजों सोमोन्दो थायो। बे आरोखि बेनिखौबो स्क्रिनशट खालामदो, लिरदो। बेनिफ्राय गाहायाव नायदो 4 नाम्बाराव दङ 4 नाम्बाराव बेबो गेबें आरो गेबें गाहायाव होनाय बाथ्राफोरनिफ्राय गोरोन्थिखौ सायख'नांगौ आरो गेबेङै लिरफिननांगौनो। जों नुनो मोनबाय मा सेथि क'आ गोरोन्थि, नैथि क'आ गेबेंखा। नै राइट होखादों। नै ग'आबो गेबें, ह'आबो गेबें आरो अंआबो गेबें। दा जोंना मा नैबे गोरोन्थिया सेथि क'आल'। बेयाव मा लिरफिननांगोन जोङो? गोदो गोदायनि मानसिया न' बां लुनानै गोजोरै जिउ खुंदोंमोन होनदों। दा बिदिथ' नङा, गोरोन्थिसो। गोदो गोदायनि मानसिफ्रा न' बां गैजायालासे हाग्रायाव थाना जिउ खुंदोंमोनसो। ओंखायनो मा लिरनांगोन? गोदो गोदायनि मानसिया न' बां गैजायै होनांगोन। गोदो गोदायनि मानसिया न' बां गैजायै हाग्रायाव जिउ खुंदोंमोन। बिदि लिरबानो जाबाय। गोदो गोदायनि मानसिया न' बां गैजायै हाग्रायाव जिउ खुंदोंमोन। बेबायदि गोदो गोदायनि मानसिया न' बां गैजायै हाग्रायाव जिउ खुंदोंमोन। नैबावबो दंखायो एखे खोथायानो। नायदो। गोदो गोदायनि मानसिया न' बां गैजायै जिउ खुंदोंमोन। नैलाय नैबे गोरोबहोनायावबो दंखायोमोन। गोदो गोदायनि मानसिया न' बां गैजायै जिउ खुंदोंमोन। बे बाथ्राखौ लिरबानो जाबाय आरो। हाग्रायाव होआबाबो न' बां गैजायै जिउ खुंदोंमोन लिरबाबो जायो। होमबा दानिया 4, 3 आरो 2आ थांबाय। बेनिफ्राय फिननाय लिरथारनांगौआ जोंना सेनिफ्राय 5, 6 स्नि। बे सेनिफ्राय नायसै नै फरायना होगोन आङो आरो स्क्रिनशट खालामनानैबो लिरनो हागोन। थख' थख' भिडिअखौ थाथ'बो नायनानै लिरनो हागोन। 1 नाम्बाराव दङ जोंना नायदो नै फिननाया गामियारि सुबुंफोरनि गाहाय थांनानै थानायनि राहाया मा? बिसोर मा आबाद मावो होनदों। फिननाया जागोन नै गामियारि सुबुंफोरनि गाहाय थांनानै थानायनि राहाया जादों आबाद। बिसोरो माइ, हानि सबाय, फाथो, बेसर, सिबिं, खुसेर आरो मैगं थाइगं आबाद मावो। बेखिनि। बेनिफ्राय नैथिखौआ नायदो। सहर ओनसोलाव थांनानै थानाय सुबुंफोरा मा आबाद मावोनो? सहर ओनसोलाव थांनानै थानाय सुबुंफोरा सरासनस्रायै गोरान आबाद मावोनो। सहर माने गोजौ ओनसोलाव थांनानै थानायखौ होनदों। हायेनानो नाथाय गोजौ ओनसोल। बेनिफ्राय नायदो जुम आबाद माखौ बुङोनो? ग नाम्बारा जुम आबाद माखौ बुङो? बे आबाद मावनायनि आदबजों मा आबाद मावनाय जायोनो? हाजोआरि ओनसोलाव फिननाया खदालजों जावफ्लेनानै आलि खोनानै आबाद मावनायानो जाबाय जुम आबाद होनदों। बे आबाद मावनायनि आदबजों आसु माइ, जुखाम, सिबिं, हाइजें, हालदै बायदि आबाद मावो होनदों। बे बिजाबाव जेरै दं बेखौ होनाय जादों। जुम आबादा गेदेरफोरनियाव आलादा जायो एसे। गेदेरफोरनिया हाजोआरि ओनसोलाव मा सिरि थख' थाखो सिरि आदबजों जायगा सोलाय आबाद मावनाय, बेखौ जुम आबाद बुङो। बे बिजाबाव जेरै दङ नोंसोरना बिदिनो लिरबानो जाबाय जेखौ होदों। घ नाम्बाराव दङ नै दै सेरनि मानसिफ्रा मा रोखोमै जिउ खुङो होनदों। दै सेरनि मानसिफ्रा आबाद मावनायजों लोगोसे ना हमनानै जिउ खुङो। बे दानिया नायदो नाम्बाराव साहा बागाननि सुबुंफोरा मा हुखाजों सोमोन्दो दंनो? साहा बागाननि सुबुंफोरा
साहा बिलाइ खायो, दारिमिनाव मुवा लांलाय लाबोलाय खालामो, मेसिन सालायो, बेबायदिनो जिउ खुङो आरो बे। दानिया 1आ जोब्बाय, 5नि फैदो। 5निया नायदो अर दिहुननाया माब्रै जायामोन होनदों। गोदो गोदायनि मानसिया, बेनिफ्राय फिननाया गोदो गोदायनि मानसिया जामुं नागिरनायाव थरनै अन्थाइनि हुथ्रोदलायनानै अरखि जोंनायखौ नुदोंमोन। बै अरखियानो गोरान हाग्रा बिलाइयाव नांना अर जोंनायखौ नुना बिसोरो अर दिहुननायसै बे। बेनिफ्राय नायदो 6 नाम्बारा गोदो गोदायनि मानसिया मा हाबा हुखानि थाखाय अन्थाइनि आगजु बाहायदोंमोननो। गोदो गोदायनि मानसिया अन्थाइजों अर दिहुनदोंमोन, सुखांदोंमोन, मैहुर खालामनायाव बाहायदोंमोन, जामुं दानफ्लेनायाव बाहायदोंमोन। बिजाबाव जेखौ मख'दों बेखौ होबाय। बेखौबो स्क्रिनशट खालामदो, लिरदो। 7 नाम्बाराव नायदो फारागथि लिरनांगौ गामि आरो नोगोर, हाजो आरो हायेनारिनि सायाव। फिननाया गामि आरो नोगोरनि सायाव लिरनो। गामि ओनसोलनि मानसिफ्रा आबाद मावना जिउ खुङो, नाथाय नोगोर ओनसोलनि मानसिफ्रा फालांगि आरो साख्रि बाख्रि मावो। गामि ओनसोलाव सुबुं सानखोआ गेसें, नाथाय नोगोर ओनसोलाव सुबुं सानखोआ गुबुं। नैबे गुबुं जानांगौमोन दे, सरि, गुबुं जानायबाय, गुबुं। नोगोर ओनसोलाव सुबुं सानखोआ गुबुं, नैबे गुबुं जानांगौमोन दे, सरि, गुसुं नङा, गुबुं, गुबुं लिरदो। नोगोर ओनसोलाव सुबुं सानखोआ गुबुं लिरबानो जाबाय दे। बेनिफ्राय नैखौ नायदोलाय, हायेनारि आरो हाजोआरिनि फारागथिया जादों होनदों। हायेनारि आरो हाजोआरि फारागथि। हायेनाव थांना थानायनि राहाया गोरलै, नाथाय हाजोआव थांना थानायनि राहाया गोब्राब। हायेनाव दैनि आंखाल गैया, नाथाय हाजोआव दैनि आंखाल जायो। हायेनाव हान्था मेलाया गाहाम, नाथाय हाजोआव हान्था मेलाया गोब्राब जायो। दा बे मोनथाम फारागथि होनाय जाबाय। बेनिफ्राय बेबायदिनो आयदाफोरखौ मोनलांगोन लासै लासैनो नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों। जायफ्रा गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाब्लानो जाबाय मोनथिनायनि थाखाय। दा अब्ला बेनोमोन, बिनिफ्राय फारागथिखौ गावबागावबो बिजाबाव नायनानै फारागथि लिरनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों। शेयार खालामनानै हो बयबो लोगोफोरनो, बयबो मोननो हानायनि थाखाय।